बे समस्तियाव एसे दाबि धमकिबो जादों, जोंनि गारि गुरा बुफायदों, जोंनि दलनि कर्मिफोरखौ माने दमन खालामनाय सोलिदों, थाखा फैसा राननायनिबो गोबां एभिडेन्स दङ आरो स्किम आसनि दानना होगोन, जोंनिनो सरकार दङ, बेबायदिबो गोबां भटार राइज जायफ्रा जोंनो भट होनानै रेडि जाना दंमोन, बिसोरखौबो सिगि सग' खालामनाय बहुद बेबायदि इनपुटस फैदों। दा बेफोरखौ बुंनानैबो जेबो मुल्य गैलिया, खारन इलेकसना जालांबाय, रिजाल्टआबो फैबाय आरो बेफोर अभिजगखौ होनानै इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि गाहाय मावखुलियाव दिनै जानानै थांनाय आसाम बिधान सभा साधारन बिसायख'थिनि रिजाल्टनि उनाव उदालगुरि 46 नं बिधान सभा समस्तिनि जे जोंहा सेन्ट्रेल स्टेरिं कमिटि जों दादोंमोन, बे स्टेरिं कमिटिखौ जोङो दिनै कर लेभेलनि जोंनि गासै बिबानगिरिफोरनि सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ दिनै डिजल्भ खालामबाय। आंजों लोगोसे स्टेरिं कमिटिनि वार्किं चेयारमेन दङ, पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारि दङ, स्टेरिं कमिटिनि चिफ कनभेनर, आदार्स जोंनि डिस्ट्रिक्टनि आरो ब्लकनि दैदेनगिरिफोर दङ। गुबुन मोनसे थांखिया जाहैबाय जे थांनाय बिसायख'थियाव फ्राय जोङो 50,000नि खाथियाव 49,246 जोङो भट मोननो हादों आरो गासै आइ आफा रायजो राजा बिथांमोना इउपिपिएल हानजानि जोंनि थांखि, जोंनि एजेन्डा आरो बिजाथि हिसाबै जिहेथु इउपिपिएल दोलोआ आंखौ उदालगुरि बिधान सभा समस्तियाव केन्डिडेट नमिनेट खालायदोंमोन, जों गासैखौबो फोथायनानै साधारन रायजो राजा आइ आफा बिथांमोना 50,000नि खाथियाव जि भट होबाय, बे गासैबो भटार रायजो राजाखौ गोसो गोरबोजों इउपिपिएल हानजानि जानानै धन्यबाद बावदों। लोगोसेनो जोंनि पार्टिनि जायफोर वार्कार दैदेनगिरि जिल्लानि, सेन्ट्रेलनि आरो जोंनि ब्लक कमिटि, जोंहा प्राइमारि कमिटि, बुथ कमिटि, सुबा कमिटि आरो हारि हारिसाफोरनि जिखिनि सेलफोर दङ, गासैबो जिखिनि खस्थ' खालामबाय, थैथां बिथांमोना हाबा मावबाय, गासैबो कर्मिफोरनिसिम, मावथि दैदेनगिरिफोरनिसिम आङो बिजाथिनिफ्राय जानानै आरो हानजानि जानानै बिथांमोनखौबो, जोंनि मावथि दैदेनगिरिखौबो आङो धन्यबाद बावदों। दा बे बिसायख'थिनि उनाव रिजाल्टआ फैबाय। बे रिजाल्टआव जोङो खम भट मोननानै जों देरहानो हादिया आरो बिपिएफ हानजानि बिजाथि बिथाङा देरहालांबाय। दा दिनैनि बे समाव जोङो बेखौनो बुंनो नागिरो जे थांनाय बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ उदालगुरि समस्तियाव जों जेनदोंब्लाबो फ्राय 15,000 जों भट, थांनाय काउन्सिल इलेकसननिख्रुइ जों बारा भट मोनदों आरो एन्टायार बिटिसिनि 15था समस्तिनि बिधान सभा समस्तिनि भटनि पेटार्नखौ जुदि इउपिपिएल पार्टिनिखौ नायोब्ला उदालगुरि बिधान सभा समस्तियाव जोंनि भट बांनायनि संखिया बारा आरो बेखायनो बहाबा नङा बहाबा, माबा नङा माबा एसे एनै जोंनियाव खामानि मावनो थाबावबाय, बहाबा लेप्स थाबाय। आरो जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादाव आङो आफादगिरि हिसाबै बिबान मावदोंमोन, बेनि उनाव बिदाय लानानै बे बिसायख'थियाव हारिनि इसु, जेंना जेंसि, एजेन्डा आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि जौगानायनि, खौसेथिनि आरो जोंनि थांना थानायनि इसुफोरखौ ज' लानानै हाबा मावलांनायनि मोनसे सिन्था आरो परिकल्पनाजों पार्टियाव हाबनानै आरो पार्टियाव हाबनायनि उनाव पार्टिया आंनो टिकेट होदोंमोन आरो पार्टिया टिकेट होनायनि उनाव जों जेला इलेकसनखौ बेयाव फिल्डआव ओंखारो, खोब खम सम, 15निफ्राय 20 दिन सम जों मोनदों आरो बे खम समाव 30%सोल' जायगाखौ जोङो कभार खालामनानै बिजाथि हिसाबै आङो गिदिंनो थाखाय सम मोनदों। फ्राय 70% जायगायाव केन्डिडेट हिसाबै जिखिनि हाबैबावनांगौमोन, बे समा थोस्लाबाखिसै। आरो ओरैनो इन जेनेरेल नायोब्ला पार्लियामेन्ट इलेकसन, बिधान सभा इलेकसनाव केन्डिडेटआ मोनफ्रोमबो गामि सुबायाव हाबहैनो हानायाबो। सम्भब नङा। फरमेल जिखिनि केम्पेइननि टाइम 11था दिनल' होदोंमोन आरो बेनिखायनो गोबां रायजो राजाया हास्थायदोंमोनब्लाबो जोङो बाहागो लानो हायाखै। नाथाय दलनि जोंनि पार्टिनि कर्मिफ्रा मावहैदों, लोगो हमहैदों, रायलायहैदों। आरो बे बेलायाव जि जेननायनि बा रायजो राजानि जि जनादेश, बेखौ जोङो एक्सेप्ट खालामदों आरो गोदानै फैबाय थानाय समाव हाबा मावलांनायनि थाखाय मा मा परिकल्पना जों लानांगौ, बिनि थाखायबो जों दिनै एसे पर्यालोचना खालायबाय। उननि लेभेलाव प्राइमारि बुथ लेभेलाव रायलायगोन, ब्लक लेभेलाव रायलायगोन आरो रायलायनानै बबे बबे कारनाव जोङो जेननो गोनां जाखो, बिनि थाखाय गासैबो एनालाइसिस खालामनानै जोङो इयुननि हाबाफारिफोरखौ मावलांनायनि थाखाय जोङो थिग खालामगोन। आं बेखिनि खोथाखौनो बुंबाय। 25नि गेजेराव मोनसेबो मासियाव देरहानो हायाखै, बेनि आन्दोआव माबाफोर जाहोन दं होननानै सानदों नामा? इउपिपिएल पार्टिनिफ्राय फ्राय बिटिसिआव 15था आरो बाहेरायाव 3 18था सिटआव कन्टेस्ट खालामदोंमोन आरो पार्टि हाइकामान्डनिफ्राय टिकेट होनाय जादों। सेन्ट्रेल लेभेलाव बेनि पर्यालोचनाया जागोन। जोंनि पार्टिनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथां आरो वर्किं चेयारमेन रोनगोरा नार्जारि आरो पार्टिनि फाउन्डार माने आफादगिरि माने बारग' आफादगिरि आरो दोलोनि माने सिनियर मस्ट दैदेनगिरि इउजि ब्रह्म बिथांमोननि लेभेलाव बे पर्यालोचनाया जागोन। जिहेथु आं पार्टिनि सासे साधारन सोद्रोमा आरो पार्टियाव आं गोदान, गतिके माखासे सोंलुनि फिननायखौ आं होजोबनो हानाय नङा। आरो पार्टिनि जायफोर मिरुनि दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोननि गेजेराव जोंनि जिल्लाफोरखौ लानानै जेला पर्यालोचना रिभिउ मिटिं जागोन, बिनि सायाव बिथांमोना बिनि रिप्लाइखौ होगोन। आंनि फारसेनिफ्राय जोङो बेखौल' बुंनो सानो जे जिहेथु जों हारसिङै गेलेदोंमोन, जोंहा जिहेथु एलायन्स गैयामोन, हारसिङैनो जों सक्तिसालि भाबै बे इलेकसनाव जों बाहागो लादोंमोन आरो देरहानो थाखाय जों नाजादोंमोन। रायजो राजानि बिस्वास आरो सापर्टखौबो जों मोनदोंमोन। खिन्थु बिजेपि आरो बिपिएफ जिहेथु एलायन्स दङमोन आरो एलायन्स थानायनि थाखाय बिथांमोननि भटनि संखिया अट'मेटिकेलि बारा जाखायो। थेवबो जोंनियावबो माखासे परिकल्पना दङमोन, माखासे बेबायदि प्लेनिं पलिसि दङमोन, जायनि गेजेरजों एलायन्सजों सोरबाया इलेकसन गेलेबाबो जों हारसिङैनो देरहानो हानायनि माखासे सक्ति गोहो जोङो बेबायदि माखासे मेकानिजम तयार खालामदोंमोन। खिन्थु रायजोनि जनादेशा जोंनि फेभाराव फैयासै। रायजोनि जनादेशा एलायन्सनि मित्रजटनि फेभाराव थांबाय आरो दिनै जों जेननायखौ गनायनानै लादों। खिन्थु बे जेननाया माने मोनसे लेसन आरो इयुनाव बे लेसनखौ लानानै इयुननि बिसायख'थिखौ देरहानायाव रायजो राजानि अभाब अभिजग, रायजो राजानि जेंना, रायजो राजानि समस्या, रायजो राजानि पाब्लिकनि इसुस आरो दाबिफोरखौ लानानै बिधान सभानि सिङाव जों थांनो हायासैब्लाबो बिधान सभानि बाहेरायाव थांना थानानै जोङो फैबाय थानाय जि गोदान सरकार, बे सरकारखौ जोङो बाहेरनिफ्राय दाबि दैखांगोन, इसु एजेन्डाखौ रिजल्भ खालामनो थाखाय जोङो आवाज होगोन। पाब्लिकनि जिखिनि ग्रिभेन्सेस दङ, बिथांमोननि जिखिनि अभाब अभिजग दङ, बेखौ प्रतिश्रुति होनाय बायदि, इस्ताहाराव होनाय बायदि मावफुंनांगौनि थाखाय जों दाबि दैखांगोन। आरो बेखिनिखौनो फोरमायबाय आरो गोदान सरकारखौ जोङो welcome खालामदों, खारन आसामनि बिधान सभानि बिसायख'थियाव आसामनि रायजो राजाया जि जनादेश होबाय, जों बयबो गनायनांगोन। बेनो गणतन्त्रनि नियम आरो बे गणतन्त्रनि नियमनि आधाराव रायजो राजाया जि जनादेश होदों आरो जनादेशनि आधाराव दिनै मित्र जुटआ आसामाव एनडिए सरकार बानायनो थांगासिनो दङ, बिथांमोनखौ आं welcome खालामदों। नोंथांनि बेलायाव जिहेथु अपजिसन बेरेखा दोलोनिफ्रायबो नोंथांनि गोबां खेब अफार फैनायनि मोनसे बाथ्रा सरसा सोलिदोंमोन, जिहेथु नोंथांनि रिजाल्टआथ' गाज्रि जाबाय, दा नोंथाङा पार्सनेलि बेबायदि मा सानदों? बेयाव खुनु पार्सनेल बाथ्रा गैया। खोथाया जाहैबाय जे बिसायख'थिनि सिगां गोबां माखासे थासारि बारहावाफोर बारो। बबेबा पार्टिनि मावथि बिबानगिरिया बबेबा पार्टियाव थाङो आरो बबेनियाबा बबेयावबा फैयो। दा आङो जेब्ला पलिटिक्सआव बा ससिय' पलिटिकेल जार्नियाव आङो ओंखारगोन होननानै बिभिन्न माध्यमाव प्रसार जाबाय। बिपिएफ दोलोआबो मोनसे प्रस्ताब होदोंमोन जे नोंथाङा जुदि माने एक्सेप्ट खालामोब्ला बिपिएफ दोलोनिफ्राय बबेबा मोनसे समस्थिनिफ्राय केन्डिडेट जानानै माने बिसायख'थि गेलेनानै देरहालांनायनि लामाखौ जोङो नोंथांनो अफार होयो। आरो सेम लेभेलाव बिजेपि दोलोनिबो गुबुन गुबुन लेभेलनि दैदेनगिरिफ्रा मोनसे प्रस्ताब लानानै फैदोंमोन जे बिजेपि दोलोआव हाबनानै बबेबा मोनसे समस्थिनिफ्राय नोंथाङा देरहानानै एमएलए जाहैनांगौ, बे खोथाखौ बुंदोंमोन। नाथाय आङो बिथांमोनखौ, बिथांमोननि जि अफार, बे अफारखौ आङो रेसपेक्ट खालामदों, सनमान होदों, खिन्थु आं एक्सेप्ट खालामनो हानाय परिबेसाव गैयामोन। आरो बेखायनो आङो प्रथम पसन हिसाबै इउपिपिएल दोलोखौ बासिनानै लादोंमोन। आरो लानायनि उनाव, दलाव हाबनायनि उनाव पार्टि हाइकामान्डआ आंनो टिकेट होदों आंनि सायाव बिसास लाखिनानै। आरो बेबायदिनो आङो बिसायख'थियाव बाहागो लाबाय आरो देरहानायनि पुर्न पर्याय उदालगुरि बिधान सभा समस्थियाव इउपिपिएल दोलोआ जे देरहागोन, बेखौ जोंनि अपनेन्ट पार्टि बिपिएफआबो गिदोंमोन। बिथांमोनाबो सानदोंमोन जे बेयाव इउपिपिएलआनो देरहागोन होननानै। रायजो राजानि जिखिनि जोंनि जि सायाव जिखिनि बिसास, आस्था आरो जोंखौ जि सापर्ट होनाय, बे रायजो राजानि फारसेनिफ्रायबो जोंनियाव हिसाब निकासा क्लियारमोन। इउपिपिएल दोलोनि एक्जिट पलाबो बेखौनो बुंदोंमोन जे जों उदालगुरि बिधान सभा समस्थियाव देरहागोन। खिन्थु बहाबा नङा बहाबा लेप्स थालांबाय, गोरोन्थि थालांबाय, मावबावनांगौ थालांबाय, रायजो राजानि खाथियाव थांबावनांगौ थालांबाय। आरो थांनाय परिबेसखौ जोङो एनालाइस खालायोबा बे समस्थियाव एसे दाबि धमकिबो जादों, जोंनि गारि गुरा बुफायदों, जोंनि दलनि कर्मिफोरखौ माने दमन खालामनाय सोलिदों, थाखा फैसा राननायनिबो गोबां एभिडेन्स दङ आरो स्किम आसनि दानना होगोन, जोंनिनो सरकार दङ, बेबायदिबो गोबां भटार राइज जायफ्रा जोंनो भट होनानै रेडि जाना दंमोन, बिसोरखौबो सिगि सग' खालामनाय बहुद बेबायदि इनपुटस फैदों। दा बेफोरखौ बुंनानैबो जेबो मुल्य गैलिया, खारन इलेकसना जालांबाय, रिजाल्टआबो फैबाय। आरो बेफोर अभिजगखौ होनानै दा बेयाव खुनु बेसिस गैथ'ला होननानै आं सानो। खिन्थु परिबेसा बेबायदिमोन आरो बेबायदि थासारि क्रियेट खालामनानैसो देरहानायनि अंकखौ बिथांमोनाबो मोननो हादों। दा बेखायनो जि जनादेश रायजोआ होदों, 50,000 भटार रायजोआ जोंनि सायाव बिसास लाखिबाय, बिसोरनि फारसे जोंनि जि मावनो गोनां जि दायथ', रल आरो रेसपनसिबिलिटि पार्टिनिफ्राय, बे जोंहा थागोन। आरो जिहेथु आङो केन्डिडेटमोन, आंनि फारसेनिफ्रायबो थागोन। बेखिनि खोथाखौनो आं फोरमायबाय। गोजोन्थों।